बुबाग्रा बकरी प्रजा बकरी राजा प्रजा जतन समान दिनै जों बुबाग्रा फानोथों महा बुबाग्रा फानोथों तमुन सिनि हानो अमाहाय सिया फाङेबो आल्टा फाल्टो कक्ता सादी आबोनि बेलाय खेसाया दिनै निर पुरापुरी राजा होइते प्रजा जरा बेबागनो केसेन गसेखा सारेन्डार खलाइखा आबोनि बागै निर दिल्ली व थांगिनाय जन्तर मन्तर थांगै केसेन गसै फाइखा सारेन्डार खलाइ फाइखा जों दिनै हानो खाकसा केफानो तंलाइसिनानो नों तैबो सावो जे जों नायसिमं पाइसक थांनायखा आबोनि बागै जों खाकसा केफानो मा तंलाइसिनाय होनै नों साखा आबो गोबैनो नों केसेन गसेखा सारेन्डार खलाइखा पियाबा टिपिएफ तिनि निरनो चेलेन्ज रवै साइ दंखो जों ताबक बो चेलेन्ज रवै साइ दंवो सिनि हानो जों काइसे फानो या कारिया तमुनो निरौ हाय बररक अ जागाव जत्तनो निनि हानो मानन मुसुखे नों वाफि कंसाबो या कानानि मुसुया तै थपसाबो या कानानि मुसुया हनै नों जिनि साइ दंमानि अ साइ दंमानि न नों तिनि आरो थांयावै अर फाइका के नों अबैसै आबनो नों नावै माननाय आबो नों काहाम के साइ मान तमानि ताबक त्रिपुरा मथा नों खाइ तमन आबो एकटा आंचलिक पार्टी आबो निराव बाइ मा थांनाय तमानि के निरावनि बिसिङो इलिगेल इमाइग्रेन्ट गोबांमा गदाल जाक दंमानि अमाहाय सिया फाङेबो आल्टा फाल्टो कक्ता सादी आबोनि बेलाय खेसाया दिनै बुबाग्रा नंके जों नों बुबाग्रा के नों निनि हानो दंस खलाइ तंना हायदे दिनै निराव खलाइरो फानो जों खलाइरो आबो नों काहाम के साइ मानदे गोबैनि थानिव बुबाग्रा बकरै प्रजा बकरै राजा प्रजा जतन समान आबो महा बुबाग्रा फानो तमुन सिनि हानो खाकसा तलंगन थांका के जों आबो नंनानि रगला निनि दल तरि मान नों सरकार फाइ मान नों गभर्नमेन्ट आसय मान पियाबा जों निरक थानसाङै फानो जदि हानो बागनानि के जों आबो हानो बागनानि रगला आबो आन चेलेन्ज ते जों चेलेन्ज खाइ निरबाय जत टिपिएफ कुसुं बासाइ तंसे टिपिएफ निरबाय चेलेन्ज खाइने क्षमता तंखा के निरक टिपिएफ नि फिल फ्लाइमानि ते टिपिएफ नि सभा जे लीगल जस्टिस नाइमानि आबो न केबेंगै नाइदि आबो नि जवाब जों बहायनो निरनो रिप्लाई रनाय